नै दैया सानाव एसे सहैबालाय जोङो हाजोखौ नायनो मोनगौमोन ना नायदिनि दाथ' गाखोनोल' नांला गाखोनोसो लुबैयो आहा हाजो नुबाथाय बावखुंग्रियाव जुथा गाज्रि जाजोबलायनाय गाखोनाया आंहा दाबो खेबसेल' हादों खेबनै दङ आहाबो खेबनै दङ ओमफ्राय आहा सिगां टारगेट लादोंमोन आरो गैला खेबथाम गाखो खेबथाम गाखोगौमोन आरो पार्किं दंखायोना बेस्राबो एफा गुसुआव खमला फाननांगौ जिराय जिराय जानायफोरबो दमासि नालाय फांसनफोर जाया र' नैबेहाय फट' खेबसै र' थाया ओरै लाबो गाखो नामाव सानैबो ओंखारबाय होनदों नोंसोर syuting kalama Nolai, hah? मैखुन? औ नै बे फैसा फैसा दङमोन साजायनाया नै मोनायाव सफैनानै जोङो बारा नुवाखिसै आरोना मैखुनखौ लेट जाबायना ओंखारनाया मैखुन नायनो फैदों नै बरिया मैखुन साजायदों मोनानायखाय सिनायनाय नंला नै
बेयाव मोनसे सेल्फि लालायबावोसो नै मानसिफ्रा बुथिखोमोन आङो दा मोनायाव एवनानै जाहैनो सुनानै लांसै नामाथाय दा रायजालाबायगोन फुला फुला बेयावसो नुस्राङो आगा Excuse me भिडिअ खालामनांगौ आरो आयै बेस्रा नै दगिया आयै अन्थाव बाथाव जाग्रा मोनजायाखै सना आयै जाग्रा मोनजायाखै हा मानसिफोरजों फुर हरजादों बियो बेस्रा जाग्रा मोनजायाखै सना हा जाग्रा मोनजायाखै अन्थाव बाथावनो हा मोसानोसो दे मोसा माथो बरिया गानाबो बिहुसो दामना गाना बिहुसो दामना होनांगौ बिहुसो गानाबो गाना बिहुसो ना उफाय गैया बिहु गान दामबाय नालाय बिहु मोसाबाय बर' गान दामबा बर' मोसागौमोन आरो जि मोजां नुबावोसो नै no आंखौबो खेबदो एसे फासैल' भिडिअ'सो खालामखादों दा भिडिअ'सो खालामखादों दा दे औ दुगि दंहाय आयौ माने ओरैबायदि आरोखि फुरा बिन्दास जाय जो को भी आओ कुछ भी करो मैं तो सोऊंगा नहीं जाबे नै बिथिंसो मोजां नुदों जेरै जायगाखौ औ औ नुस्रांजोबनायसै ना पिकनिक जानो बिराद मोजांसो जाबावो मानसिफोरा स्रां स्रांनो ayo fagbla urulle simya गाफ्लांगोन बोरैबा जै गाफ्लांबायना ओरैबायदि साउन्ड खालामगोन बेयो गोग्लैजानो गिनांसिगोन केमेरामेनखौ गोग्लैजानो गिदों आं जासिगोन दे आयु न'आव थानानै नामा दा साइज दंहाय नै केमेरायाव ओइ नाहर आखौसो सुना है होनलायदो संगासिनो दं
Aku barang yang mana ada kan cara itu. Ambil kaya zatnya habis kan ada. Tapi lengkap ada. Angkanya tadi sana nih. Kita pasang mana? Bye. Musnah lagi ada dengan seringku. Sahabat apa tuh? Masih sering. Aicina? Oh, masih. Kamu aja. Kenapa? Apa yang mana? Mana zaman lagi? Bhumeswar. Hajw, Domasi, Fwrbw. Dia संग्रा खावग्रा नै लाबोलाय बिदि थांबाय आं दे थांग्रोबाय नेदों फाइभ फ्ल'राव दंना Ini subtada. Ini nasi nama. Ini subtada floor tu hendak. Siri. Siri sebenarnya. Itu. Enggak ada mana? Masih dari mana? Masih dari mana? Video bahasa apa ya? Ni kan sih dah, aku pilih aja nggak. Ni kan thap kenapa kita dah bu? Itu guys. Itu biasa juga. Chalo. Ayo, ilai thun nih. Sering warwan boleh sampai. Pakat sukin nih. 1 jam 2 jam aja pergi, 1 jam 3 aja pergi ya. No. Home. Ah. Biarno no, biarno school, biarno. Masuk dong boleh. No. Place fokus jangan ambil. Cari apa? Juga Sampai mau sama. Dikasihnya. थांनोसै जोङो ना? मेला बेरायनानै मोजां मोनबाय। मालाबा साहा लोंफैबावनांगौ ना जोंहा। एबार मिन्थिखादो जे साहाया बिराद बुरजा बुरजा होयो होननानै। ओमफ्राय खापसेखौनो सानैबा मोनसेयानो थोसिगोन। मोननैल' अर्डार खालामसै ओमफ्राय साथामबा मोननैयानो रानबाय। रानसै औ। सोरना? दा साहा लोंना नामा? जानोलाहाय दमासि बायनानै। ओमफ्राय बिराद गिबाय ओंखायनो खरस खालामथारा आङो।